नोंनि मुङा मा? आंनि मुङा मुस्रि देबराज बसुमतारी। ओमफ्राय नों मा खालामदो दा? आं बिजाब नायनि 3 थाखोनि। 3 थाखोनि बिजाब नायनो। नों मा थाखोआव फरायो? आङो 2 थाखोनिफ्राय दासो गोदान 3 थाखो मोनबाय। नोंनि माबाफोरखौ नायनि दे। मार्कशिटफोरखौ नोंनि रिजाल्ट बुकफोरखौ नायनि। नों खोन्थिनो हागोन ना? इयाव दंजोबो नोंनि रिजाल्टफोरा? नों दा रिजाल्ट खोन्थिगोन। नैफोर नामा नोंनि रिजाल्ट बुकआ? मा नाम नोंनि नामा? नोंनि मुङा? आंनि नामा मुस्रि देबराज बसुमतारी। नों मा थाखोमोन? क्लास 2 मोन। क्लास 2 निफ्राय क्लास 3 आव लागै प्रमोशन जाबाय आरो नोंना। बेसेबां मोनदो? टटेल मार्क्सआ 550 इयाव बेसेबां मोनदो नोङो? 536। पजिशना बेसेबां मोनदो? नों एनुवेलाव बेसेबां मोनदो नायनि? एनुवेलाव मोनदो नोङो एमआइएलआव 100, इंलिसाव 100 आरो जेनेरेल मेथ्सआवबो 100, मेन साबजेक्टआव 100 मोनदो। हाफ इयारलियाव नोङो अनलि 93 मोनदो बड'आव। इंलिसाव मोनदो 95 आरो जेनेरेल मेथ्सआव 98। टटेल इसेबां मोनदो आरो ना। रिडिं राइटिंफोराव फुल मोनाखै नों? बेनि माबानिखौ नायनि मा होनोमोनलाय 1 थाखो क्लास 1 नि क्लास 1 निफ्राय क्लास 2 लागै प्रमोशनखौ नोंनिखौ नायनि 550 मोनो आरोना। बेनिफ्राय इयाव मोनदो 550 आव नों 539 मोनदो। होमबा नोंनो बेसेबां नांगौमोन? 11 मार्क्स नांबावगौमोन 100% मोननो। नोङो क्लास 1 आवबो नोङो एनुवेलाव मेन साबजेक्टआव 100 मोनजोबदो। बेनिफ्राय बे पार्सेन्टसो इउनिट टेस्टनि। बेनिफ्राय नोंनि बे मायो बिथराइनिफ्राय क्लास 1 सिम प्रमोशन जानायावबो नोङो फार्स्टआनो मोनदो। बेनिफ्राय इयाव दखन नोङो बेसेबां मोनदो नायनि एनुवेल आरो हाफ इयारलियावबो नोङो मेन साबजेक्टआव फुल मोनदो 100आव 100। इयावबो 100 ने बेसेबाङाव होनो 480 नि मादाव नोङो 477 मोनदोंमोन नों। होमबानिया नोंनो अनलि 3 मार्क्स नांबावगौमोन। 99.37% मोनदो नोङो। आङो फार्स्टआ 2 जाबाय। बेनिफ्राय बेयो मायो गिबि बिथराइनिफ्राय बिथराइसिम प्रमोशन जानायाव नोङो सेकेन्ड थांदोंमोन। बेयाव 400 नि मादाव 383 मोनदो नोङो। बेसेबां मार्क्स नांबावगौमोन? 17 मार्क्स नांबावगौमोन नोंनो। हाफ इयारलि एनुवेलाव 100आव 100 मोनजोबदो। अनलि नों हाफ इयारलियाव जेनेरेल मेथ्सआव 90ल' मोनदो 100आव। जाबाय दे र' दे नों बहा जोनोम जादोंमोन नोंखौ खोन्थिनि दे। नोङो मेदिनबा नलबारि बरमा रड नलबारि बारदा। नोंनि जोनोमा जादोंमोन आंनि टिकेटआ नार्सिं हमाव जादोंमोन नोङो मार्चनि 1 तारिखआव जन्म जादोंमोन 2017 नि। बेनिफ्राय नोंनि टाइमा जाबाय 2:57 2:57 नों जोनोम जादोंमोन। ओमफ्राय आंनि मा? बेयो नोंनि माबा कास्ट सार्टिफिकेट। अआखौ फरायनाय नोङो? नोंसोरनियाथ' 3 थाखो मोनबाय। क्लास 3 आव अआखौ रसै दिरहुइ रसौ दिरहौ रि ए उइ औ। देनाय लिरनाय खनसे लिरनाय।
नायालासिनो लिर औ दे नायालासिनो लिर ओ रसोई देहै रसो देहौ रि ए उई ओ ओ कख'खौ हागोन ना हाथ'वाखै हाथ'वाखै खालामनांगौ क्लास खुलिबा हागोन ओमफ्राय नों सोर सोरनि इउटुब चेनेलखौ मा इउटुब चेनेलखौ नों नायो आङो पापा की परी बनायो सल' खननाय बनायो माबा माबि मा चेनेलनि नामफोरा मा ओमफ्राय छोटा और बड़ा की वीडियो बनाए छोटा भैया और बड़ा भैया ये भी वीडियो देखता है मैं और गेम खेलता है कि नहीं खेलता है मोबाइल में मैं गेम को खेलता हूँ फिर छोटा बच्चा का गेम को खेलता है बड़ा बच्चा का नहीं खेलता है छोटा बच्चा ऐसे ही कार चलाने वाला को खेलते हैं और तुम बड़ा क्या बनेगा मैं बड़ा होके पुलिस में जाऊंगा पुलिस हाँ तुम्हारा नाम क्या है हिंदी में बोलो माय नेम इज Mrs. Miss. मिस What is your name? माय नेम इज देवराज बसंतारी तुम्हारा नाम क्या है? माय नेम इज देवराज बसंतारी कहाँ का रहने वाला है तुम? मैं बरामखा का रहने वाला है बक्सा पे तुम्हारा स्टेट का नाम क्या है? माय स्टेट का नाम क्या है असम Who is the president of India? Who is the president of India? Yes. Draupadi Murmu. Who is the chief minister of Assam? Who is the chief minister of Assam? Dr. Hemanta Biswa Sharma. Who is the educational minister of Assam? Education star of India. Assam. Dr. Ronis Pigo. Who is the CM of BTR? Who is the CM of BTR? क्या बोलते थे CM of BTR. Promote Borua, sir. CM of BTR. Nengni principal sarni muama.
Teacherनि मुङा मा? हांगामा बर'। नोंखौ सोर जिके फोरोङो? आंखौ सोर जिके फोरोङो? जिके सार। जिके सारनि मुङा मा? मिथिथ'आलै सोंनांगोन। सोंनांगोन? नोंखौ सोर सारा बांसिन बुयो? रावबो बुया। सोर सारा अनसिनो? सबबो अनो। नोङो थाखोनि केप्टेन नामा? बिबानखौ सोलायजादों? बिबाना एबारो फैफिनबाय। फैफिनबाय? सोरनो केप्टेन होनाय जायो नोंसोरनि थाखोआव? जोगोमनो केप्टेन होदोंमोन ओमफ्राय आं 1ल' नाम्बारमोन। बेनिफ्राय 3 थाखोआव आङो केप्टेन आरो ल' नाम्बार 1 जाबाय। माने जाय जाय रल नाम्बार 1 बिनोनो केप्टेन होयो आरो ना? नों एबार मोनगोन। थांनाय बोसोरावबो मोनदोंमोन नों केप्टेनखौ, खिन्थु नों फिसाखाय नोंनो केप्टेन बिबाननिफ्राय नोंखौ बोख्लायदो आरो ना, रल नाम्बारखौ बोख्लायाखै। हो? साबायखर थाबाय। मा बुंनो? आंनि इउटुब चेनेलखौ नायनानै मानसिफोरा मोजां मोनदों नालाय लाइक साबस्क्राइब खालाम। बेनिफ्राय आरो आसामबासिनो मा होनगोन नों? नन्दिता बिनानावनो नों मा बुंहरगोन? नन्दितानि इउटुब चेनेलखौ नायोना नाया नों? आङो नायो। आथिं बायनाय नानिया मोजां जादोंना जायाखै सोंहर नोङो? आथिं बायनाय नानि मोजां जादोंना जाया? नन्दिता आगै आं नोंखौ लोगो हमगोन। आं नोंखौ लोगो हमगोन। नोंनि न'आ बबेयाव होनना सों? नोंनि न'आ बबेयाव? खोन्थाहर। खोन्थाहर। कमेन्टआव खोन्थाहर। आं नोंखौ उदालगुरि थांबोला भैरबकुन्द थांबा लोगो हमगोन। भैरबकुन्द थांबोला लोगो हमगोन। थेंक इउ।